Halo लोगोफोर फरायबाय मोखो आरो गोदान भिडिअ गुड मर्निं फुङावनो आरोना दिनै देवबारनि सानडेनि दा संजानो ओंख्रि लायनोसै बारियाव मैगं मुला मैगं थांगासिनो जों दायो हिनजाव जादों फानहैगोन आरो गैयादां मैगङानो बारा नायलांबाय थादो जों दायो थांगासिनो आरोना बारियाव खानोसै दाहाय जानो थाखाय दानि दिनावथ' मैगं थाइगं बायना जानाया डेन्जारखा ना गिलुलु दावाइ मुलि बाहायनाय खाटारनाक नायलांबाय थादो आरोना जों थांगासिनो दायो बारियाव सानाबो नै एसेनि जालायबाय मोसौआ गाबगासिनो मानिबा थांगासिनो आरोना जोङो इयावनो बारिया नायलांबाय था बारियाव सफैबाय जों बारियाव बेबायदि आरोना नैयाव माबा फोदोंदां मिथिया ना सबायसो गायदों नामा गायनायालाय नैयाव खुथ्रा दंफां आरो जानायनि खिन्था गायना लादों मुलाखौ जानायनि जाय सबाया रज'जोब्बाय नि लेचेरि सबाय लेचेरि बुङो लेचेरा बुङो नै आरो बेजों बनायनाया गायनाया बोरैहानो मानलाहांदोंसै मोनजागोन आरोना बेखौबो खांख्रिंखला ना खिंख्रिंखला बुङो नै मुलाया बरिया बरिया जाथारबाय माथो नै फुना लांना जानोसैलै नै फुगासिनो जाहासासे नेलायबाय था नोंसोर फुनोसै आरोना बरिया मुलाया थांसै आरोना जों दायो खाखांबाय आरोना लोगोफोर दायो जों न'आव फैफिनबाय खाखांनानै दायोहाय जानो खिन्थासो जों खादों बेखौ संना जानो बिदिनो जानोबा लांफैबाय थागोन आरो फुनानै माथो खालामनो आरोना अर्गेनिक बुस्थु न'आव मोजां बारियाव फोनानै लानाय बायनानै जायोब्लाथ' हासार होनाय माबा हरसे दिनबानो ग्लेब सेवग्लिनाय बेफोरबायदिसो मोनो मैगंखौ दानिया ओंखायनो न'आव एसे फोबाय दायो मोनजाबाय नै खस्थ'नि फिथाइया गोथाव खस्थ' खालामना जानायनि
खोथाया मोजांनो आरोना गावबा गाव मावना जानाया मोजां बे बाथ्राखौ बुंनाय जादों आरोना बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ गोबाव खालामबाय थाला आरोना जोङो हौवा हिन्जाव बिसानखौनो जों दिनै दसे फुंनि समाव भिडिअ बनायब्रबबाय नोंथांमोननो दिन्थिनो शेयार खालामनो थ' नोंथांमोना आंनि चेनेलखौ लाइक साबस्क्राइब खालामना हो आरोना थ' दाबाव नोंथांमोना बयबो लाइक साबस्क्राइब शेयार खालामनो अन्नानै फिसा चेनेलखौ जोंखौ अन्नानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामना हो शेयार खालामना सापर्ट खालामना हो आरोना अन्नानै हेफाजाब खालामना हो बिदिब्ला जों भिडिअखौ दोनथ'नोसै ना बाय मुलाया बरिया जाना थाबाय नै खादासे लाना फैबाय दायो संना जानोसै